नोंथांमोननि सिगाङाव खनले सिनायथि होनो गोनां गैया होननानै आं सानो आरो नोंथांमोना निस्सय बिथांजोखौ सिनायखायो। बिथांजोआनो जोंनि बर' हारिनि सासे मुंदांखा आइजो लिरगिरि आरो निस्सय नोंथांमोना बिथांनि खन्थाइफोरखौ फरा बिजाबाव बा गुबुन बिजाबाव आरो बिथांनि गुबुन बिजाबफोरखौ निस्सय फरायखांबाय जानांगौ। बिथाङानो जाहैबाय अनजु नार्जारी मेडाम आरो बिथांनि सोमोन्दै जों बड'लेण्ड बुब्लिन जानानै जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम बिथाङा लिरनाय बिथिङाव लिरगिरि जानायनि आन्दोआव माखासे माबोरै स्ट्रागल खालामबोदोंमोन बिथांनि जारिमिननि सोमोन्दै जोङो नोंथांमोननो बे समाव मिथिहोनो लादों। मेडामखौ गिबियावनो जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय। जोङो गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ जोङो होनांगौ होननानै सानाखै। जों डाइरेक्टलि मेडामा माबोरै थुनलाइ बिथिङाव माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन बेखौ जोङो फारि बे समाव फ्रेन्डलि रायलायगोन आरो मेडाम बे समाव जोङो लांनो सानदों। नोंथाङा जिहेथु सासे मुंदांखा लिरगिरि आरो नोंथांखौ जों बयबो मिथिखागौ। बे समाव नोंथाङा नोंथांनि बे लिरनाय हुदाखौ हेबिटखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन बेखौ जोङो मिथिनो लुबैगोन। लिरनाय हुदाखौथ' आं एकदम उन्दैनिफ्रायनो जागायदोंमोन। बे समाव आंनि बैसोआ जानांगौ 13-14 बोसोरमोन। बे समाव आङो फरायसालिनि लाइसियावनो लिरजेनदोंमोन। बेनिफ्राय बै समाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि बे 14 नभेम्बर फालिनाय बेफोरावबो आं बाहागो लादोंमोन। आरो बेबायदिनो आंनि लिरनाया जागायबोदों। ओमफ्राय बिनि मोनसे समाव आङो बै समनि रादाब बे खौरां बिलाइयावबो आं लिरबोदों। बेबायदिनो आंनि लिरनाया बेबायदिनो जागायबोदोंमोन। जोङो नोंथांनिफ्राय मिथिनो लागोन जे नोंथांनि गिबि बिजाब बेखौ जोङो नोंथांनिफ्राय मिथिना लागोन आरो नोंथाङा दासिम गिबि बिजाबजों लोगोसे आथिखालसिम गांबेसे बिजाब दिहुनखो? आंनि गिबि बिजाबनि मुङा नोंनि जिउ आंनि बिबुंथि। बे बिजाबखौ आङो लिरदोंमोन। बे बिजाबखौ साफायनाय जादोंमोन 1982 मायथाइयाव। बे समाव आङो कटन कलेजनि फरायसामोन आरो बे समाव आंनि बैसोआ 19 बोसोरमोन। आंनि गोबां खन्थाइफ्रा बेबायदिनो लेथेर फेथेर जानानै थानायाव बेबायदिनो आंनि गाहाम अनसायगिरिफ्रा बुंबाय जे बिजाब गांसे दिहुननांगौ आरो बे जिनिसखौ जोंनि आफानि सिगाङाव होननायाव जोंनि आफाया बिजाबखौ दिहुननो थाखाय गावनि आखाइजोंनो माने बिजाबखौ दिहुनना होदों, रां हरदों आरो बे बिजाबखौ गुवाहाटीयावसो माबानाय जादोंमोन, साफायनाय जादोंमोन। औ, बे बिजाबनि सोमोन्दै आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन। बे नोंनि जिउ आंनि बिबुंथि बे बिजाबा बर' आइजोफोर लिरनाय सोरजिलु थुनलाइनि हारसिङै एखुथियायै लिरनाय सोरजिलु थुनलाइनि थारमाने क्रिएटिभ लिटारेचारनि गिबि बिजाब बे बिजाबा। ओमफ्राय बेनि उनाव आङो बिजाबखौ लिरबाय थादों, बिजाबा ओंखारबाय थादों। नाथाय बिदि नङा जे बोसोरै बिजाबखौ बिदि दिहुनदों, बिदि नङा। गिबि बिजाब ओंखारनायनि उनाव नैथि बिजाब ओंखारनो गोबाव बोसोरानो नांदोंमोन। औ, नैथि बिजाबा आंना 1995 मायथाइयाव ओंखारदोंमोन आरो दासिम बेबायदिनो ओंखारै खन्थाइ बिजाबा गांस्नियानो जाबाय आरो बेनि गेजेरावबो आं रायथाइ बिजाबबो दिहुनबाय, गांनै जाबाय। नोंथांखौ जिहेथु जों बयबो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि होननानै मिथिना मोनो। साहित्य एकाडेमिजों लोगोसे नोंथाङा आथिखालसिम गुबुन बान्थाफोरबो मोनफेरबाय नामा आरो मा बान्था मोनफेरनो हाखो? आंनि जिउनि गिबि बान्थायानो बुंनो थाङोबा बर' थुनलाइ आफादनि रांसार बान्था। बे बान्थाखौ आङो 2002 मायथाइयाव मोनदोंमोन। फासिनि दौलेङाव अखाफोर बे खन्थाइनि थाखाय। बेनो गिबि बान्था। आरो साहित्य एकाडेमि बान्थाखौ आङो 2016 मायथाइयाव मोनदों। 2016। औ, मा बिजाबनि थाखाय मोननो हादोंमोन? बे साहित्य एकाडेमि बान्थाखौ आं मोननो हानाय बिजाबनि मुङा आं माबोरै दं दासों। जिहेथु नोंथाङा गोबां बिजाब दिहुनबोबाय आरो थुनलाइ बिथिङाव गोबां नांथाबबोबाय, बे नांथाबबोनायाव न'खरनिफ्राय माबा मोनसे हेंथा हेंसिफोर दंमोन नामा आरो बेफोरबायदि हाबायाव नोंथांनो सोरबाफोर गाहाय थुलुंगागिरि दं नामा आरो दङब्ला बिथाङा सोर?
थुलुंगा होननानै बुङोब्ला आङो न'खरनि बाथ्राखौनो मख'नांगोन आं दहायबो बुंदों जे जे समाव आं फरायगासिनोसो दङमोन बैसोआबो बारा जायाखैमोन बे समाव आंनि बिजाबखौ दिहुननो थाखाय जोंनि आफाया 5,000 रां बे समाव हरदोंमोन आरो बिजाबखौ दिहुनखांनायनि उनावबो जेनेबा आं न'खरनिफ्राय गोबां बेबादिनो सुंथानायखौ मोनबाय थादों आरो न'खरनि अनगायैबो जोंनि मोनसे बाथ्राखौ आं मख'नो लुगैदों थोंजोङै नङाब्लाबो जानांगौ जिहेतु न'खरनि गुदि बे हिसाबै थुलुंगाखौ बेबायदिनो मोनदोंबो जानो हागौ बा आं लिरनायनि हुदाखौ बेबायदिनो मोनदोंबो जानो हागौ अलंबार मुगानि रायथाइगिरि आनन्दराम ब्रह्म मुसाहारिया आंनि आबौ जायो आंनि आइनि बिफा आबौ आरो बिथाङा जोबोद मोजां रायथाइ लिरोमोन बिथांखौ जों जेब्ला जों उन्दैयाव लोगो मोन्दोंमोन बिथांनि रायलायनायनि रावाबो जोबोद माबामोन रोसि गोनां आरो जोबोद फेस्ला बेबादिमोन बे आबौनिफ्राय जों गोबां बाथ्रा खोनायोमोन आबौआ बे थाखिमारिनि बेलासिपारा खाथिनि थाखिमारिनि लक्षिगन्जनि थाखिमारिनि नाथाय उनाव 1952 मायथाइयाव बिथांमोनहा कार्बि आंलंआव खारलांदोंमोन ओंखायनो आबौमोनखौ बारा बेबादिनो खाथिथाराव जों इसेबांबाय लोगो मोनाखै नाथाय जेसेबां लोगो मोनदों आबौआ जे सासे बिराद माने लेखा फरा बा मुलुगाव जानाय जाथायफोरखौ जोबोद माने माबायोमोन फल' खालामोमोन मोनथिनो नाजायोमोन बे बाथ्राखौ मोनथियोमोन जेब्ला जोङो कार्बि आंलंआव थांदोंमोन उन्दैमोन बे समाव बिथाङा बै समाव भियेटनामाव जानाय दावहानि सोमोन्दैबो गोबां बाथ्रा रायलायोमोन बेबायदिनो आबौनिबो थोंजोङै नङाबाबो खेंसालिया मोनसे थुलुंगा बा मोनसे न'खरनि बेबायदि माबा मोनसे दं होननानै आं सानो जेनेबा मेडाम नोंथाङा माब्लाबाफोर बिजाब दिहुननायाव माखासे दुखु दाहा जेंना जेंसिजों गोग्लैफेरदों जानांगौ बा नोंथांनि बिजाब दिहुननायाव सानसे ओरैबायदि सम फैदों जानांगौ जेन' नोंथाङा माब्लाबा गाबनांदोंबो बा माब्लाबा मिनिनांदोंमोन बे खोथाखौ जोंनि गेजेराव जों नोंथाङा शेयार खालामनो हागोन नामा बिजाब दिहुननायाव आंहा बेबादि बारा माने दुखुनांथाव बेबादि रोंगौथि गैया बिजाबखौ बे गिबि बिजाब दिहुननायनि उनाव नैथि बिजाब दिहुननाया माने गेजेराव गोलाव सम जानांगौ बे ओरैबायदिनि थाखाय बे समाव आं फरायगासिनो दंमोन आंनि केरियार दागासिनो दङमोन आरो आं MSc जोङो फरायनाय समावनो जोङो आसामनि बे आसु आन्दलनखौ लोगो मोन्दोंमोन आरो बे आसु आन्दलननि थाखायनो आङो कटन कलेजनिफ्राय BSc आव आं मुं थिसनखांनायखौबो आङो नागारलांनानै आङो शिलंआव फरायनो थांदोंमोन आरो बेबायदिनो हयथ' आङो बेहाय शिलंआव फरायहैनाय समाव मोनसे आलादा मोनसे परिबेस मोनहैदों आङो आरो बे समाव बिजाबबो दिहुननाय जायाखै नाथाय आं बे समाव रादाबाव लिरबाय थादोंमोन ओमफ्राय बिनि उनाव आङो MSc फरायखांनानैनो आङो MSc आनजादखौ होखांनानैनो आङो हाबा जादों हाबानि उनाव आङो जिहेतु न'खर संसार जाबाय गथ' जाबाय बिनि थाखाय आङो लिरनाय फरायनायाव बारा नांथाबनो हायाखैमोन थेवब्लाबो बेसेबांबा बोसोरनि उनावबाबो आङो 1995 मायथाइयाव आङो नैथि खन्थाइ बिजाबखौ दिहुननो हादों आरो बेवहाय आङो बेबादि रावनिफ्रायबो हेंथा मोनाखै बुंनो थाङोब्ला आङो थुलुंगासो मोनदों आंनि फिसायाबो गोबां थुलुंगा होदों बिथाङानो सेबखांनानै होदों पाब्लिशार हिसाबै बिजाबखौ जिहेथु आथिखालाव बिजाब फरायग्रा सुबुंनि अनजिमाया खम जाबाय बायनानै बिजाब फरायला होननानै बुङोमोन नोंथांमोना बै समाव माबायदि एक्सपिरियेन्सखौ मोनबोदों आरो आथिखालनि थासारिखौ नोजोर होयोब्ला माबायदि सोलायनाय फैदों होनना सानो बिजाबखौ आथिखालावबो फरायद्रायै नङा जाय फरायो नाथाय खायफा बेयो माने गाव गावनि हुदाखा खायफा मानसिया बिजाब फरायनो मोजां मोना बेनि सोलायै हयथ' गान खोनासंनो मोजां मोनो बा गुबुन बे माने आलादा माने माबानाय थायो फसायनाय थायो
खिन्थु जों नुनो मोनो जे गोदो जों जेब्ला बेबायदिनो फरायगासिनो दङमोन बा जों देरगासिनो दंमोन बे समाव जोंनि बिजाबनि अनजिमायाबो जोबोद बाङायमोन नंखायनो जोंनि आखायाव गांसे बिजाब गोग्लैयोब्लानो जों बेफोर बिजाबखौ एकदम मोननो गैयै जिराद बादि फरायोमोन खिन्थु आथिखालाव जों जुदि नायोबा गोदोनि रुजुनायाव बिजाबाबो गोबांसै एग्रे बेग्रे बिजाब दङ हयथ' बिजाबखौबो मोननायनि माबाया राहाया गोरलैसिन जाबाय नाथाय गोदो बेबायदि नङामोन जोंनि समाव जोङो बेबायदिनो माबा मोनसे मोजां बिजाब ओंखारदों बे बिजाबखौ जों लाइब्रेरिनिफ्रायसो फरायनांगौ जायोमोन बर'ल' नङा गुबुन बिजाबफोरबो आरो बेबायदिनो जुदि जोंनाव सोरनिबा आखायाव जों जुदि मोनथियो जे माबा मोनसे मोजां नभेल गांसे दङ मोनसे मोजां बिजाब दङ होमबा जोङो माने किउआव थानानै जों बिजाबखौ फरायोमोन हस्टेलाव जोङो एकदम लाइन लाखायोमोन बेनि उनाव आं फरायगोन आंनि उनाव सोरबा फरायगोन बेबादिमोन दा नंखायनो बिदिबो नङा जे आं बिजाब फरायनाया माने बाङायलांदोंआथ' नंखागौ नाथाय बे जोंनि बर'फोरनावल' नङा गुबुनफोरनावबो मानो होनबा आथिखालाव एन्टारटेनमेन्टनि थाखाय बा समखौ माने थांहोगारनायनि थाखाय गुबुन गुबुन राहा दङ बिजाबनि अनगायै मानसिफ्रा बेबायदिनो मबाइलावसो मुखुब थानो मोजां मोनो जोंनि समाव नाथाय बेबायदि मबाइलबो गैयामोन जोंनि समाव एन्टारटेनमेन्ट होननानै बुङोब्ला जोङो हलाव थांनानै सिनेमा नायोमोन बा बेबायदिनो जोङो फ्रि समाव आलांगा समाव जों बेबायदिनो बिजाब फरायोमोन बेफोरबायदि माखासे समाव गोबां लिरगिरिफ्रानो बे बेलायाव मोगा मोगि जानाङो आरो माब्लाबा गोसो सायनायखौबो जोङो नुनो मोननाय जायो एक्सपिरियेन्सखौ माबायदि शेयार खालामगोन नोंथाङा अदेबानि नोंथाङा फैबाय थानाय इयुन जोलै बा लाइमोन लिरगिरिफोरनिसिम माबायदिहाय नोंथाङा नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ खोन्थानो सानो बेयो लिरगिरिफ्रा मोगा मोगि जानांनाय जेंनाया नंगौ आरो बेनो जोंनि बिजाबा माने जेखौ जों मोनसे रावाव बुंनो हायो माने हाथाय गैया माने बारा फरायजाया थारमाने जेसेबां जों बिजाब सेबखांनायाव रां खरसा खालामगोन बे खरसाया मालाबाबो फैफिना बिजाबफोरखौ जोङो रानै रानैसो गुबुननो फरायहोनांनाय बायदि जायो बे बाथ्राया नंगौ आरो बे बाथ्राया जोंनावल' नङा गुबुन राव थुनलाइयावबो दङ नाथाय जोंनाव बेयो बांसिन जाहोना जानो हागौ फरायगिरि गैयिनि थाखाय बे नङा गुबै जाहोना जानो हागौ जोंनाव बे बिजाब सेबखांनाय आरो बिजाब डिस्ट्रिबिउसन बिजाबखौ गोसारहोनायनि बे राहाया एसे खम जानानै दङ बिजाब सेबखांग्रा पाब्लिशारफोर सेबखांगिरिफोरनि जेरैबादि थानांगौ जोंनाव बेबादि गैया गुबुनफोरनाव गोबां पाब्लिशार थायो बेनि थाखायनो बिसोरनि कस्ट अफ पाब्लिकेसनाबो बहुद बाङाय जायो नाथाय जोंना बुंनो थाङोबा 2 गुनानो जाफ्रामो बे हिसाबैनो जोंनि बिजाब दिहुननाया गोबां माने कस्टलि जायो आरो बे हिसाबै जों जिहेथु फाननो हाया जोंना हाथाय गैया जोंना डिस्ट्रिबिउटर गैया बुंनो थाङोबा जोंनि बिजाबफोरखौनो फाननो जों दखानखौनो मोना जों खायफा दखानाव जों एप्रच खालामो खायफा लानो गोसो जाया आरो जायफोर लायो बिसोरो जोंनो हिसाबखौ बुजाया बेफोरबायदि गोबां जेंना दङ थारमाने जोंनाव डिस्ट्रिबिउटर बेबायदि मोनसे सिरियासलि मोनसे फैनांसिगौ आरो आं मोनसे जिनिसखौ दा जोबोद फिल खालामबाय थादों मोनदांबाय थादों थांनाय असम ग्रन्थ मेला आं गुवाहाटियाव थांदोंमोन बे थांनाय नभेम्बर ना डिसेम्बराव जादोंमोन बेहाय थांनानै आं नुदों जे बिथांमोननि असमियाफोरनि बे प्रकाशन परिषद अखम प्रकाशन परिषद जे दङ जे सरकारि जे आफाद जे फसंथान बिथांमोनहा एथ' मोजां बिजाब दिहुनदों एथ' गिदिर लिरगिरिफोरनि बिजाब दिहुनदों आरो गोजाम बिजाबफोरखौ बिथांमोनहा एथ' मोजाङै माने संरैखाथि होदों आरो गोबां बिजाब दिहुनदों बेखौ नुनानै आं थारैनो जोंनाव मोनसे जिनिसखौ जोबोद आंखाल मोनबाय थादों जोंनावबो बेबायदि फसंथान नांसिगौ जोंनाव बर' थुनलाइ आफाद दङ नाथाय बर' थुनलाइ आफादा बेफोर गासिबो हाबाखौ मावफुंजोबनो हाया बिथांमोननाव माने बे पाब्लिकेशन बर्ड दङ नाथाय पाब्लिकेशन बर्डआनो हयथ' गासिबो बेफोर बाथ्राखौ माने सामलायजोबनो हाया नंखायनो आं सानो जे जोंनाव असमियाफोरनि अखम प्रकाशन परिषद थानाय बायदि जोंनावबो बेबादिनो मोनसे परिषद BTC गभर्नमेन्टनि सिङाव थानांगौ बेखौ आं जोबोद फिल खालामगासिनो दङ आरो
माखासे जोङो मोगा मोगि आयदायाव जोङो नुनो मोनो जे मेडाम गोबां लिरगिरिफोरानो बान्थानि थाखायल' लिरा बा बान्थानि थाखायल' लिरनाया साफिसियेन्ट नामा बेफोरबायदि गले गले सोंथि जानायफोरखौ जोङो नुनो मोनदों बे समाव बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन खालि जोङो बान्था मोननोल' बिजाब सोरजिनाया गाहाम नामा? बान्थाया मोनसे रिकगनिसन मोनसे गनायथि बायदि जायो आरो बान्था मोनोब्ला हयथ' गोबां माने आरो सोरजिबावनो थाखाय थुलुंगा मोनसे मोनो नाथाय बान्थानि थाखायनो लिरनांगौ लिरगिरिफ्रा बे माब्लाबाबो जानो हाया जों जेब्ला लिरदोंमोन जों बान्थानि सोमोन्दै खोथाखौनो जेबो मोनथिफेरामोन जों लिरनाय समाव लासै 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 जों खोनानो मोनबाय बर' थुनलाइ आफादाव बेबायदिनो समेश्वरी बान्थाखौ होजेनदों आरो बेबायदिनो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआनो गिबि मोनजेनगिरिमोन बेनिफ्राय जों मालाबाबो बे बान्थानि बाथ्राखौ बेबायदि मोनथियामोननो आरो आं सानो जे थुनलाइगिरिफ्रा माब्लाबाबो बान्थाखौ लुबैनानै लिरा आरो लिरनोबो नाङा थुनलाइगिरिफ्रा बा लिरगिरिफ्रा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोसो लिरो आरो बेनि थाखायनो आं सानो जे बेबादि जानो नाङा आरो बान्थानि थाखायल' लिरोब्ला हयथ' लिरगिरियाबो गावनि बे टेलेन्टखौ बेबायदि फुवारनोबो हानाय नङा आं बेबायदि मोनो। बे बिथिङाव इयुन जोलै लाइमोन लिरगिरिफोरनो नोंथाङा माबायदि बोसोन होनो सानो आरो माबायदि लिरनाय बिथिङाव दावगाबोनांगौ होननानै सानो? जोंनि बर' थुनलाइयाव लाइमोन लिरगिरिफ्रा दा मोनसे माने जोबोद माने बाख्नायथाव मोनसे बिबान बानगासिनो दङ जों नुनो मोनो बिथांमोनहा बिथांमोननि बे लाइमोन थुनलाइ आफादखौ दानायनि उननिफ्राय बोसोरफ्रोमबो बिजाब सेबखांगासिनो दङ आरो बोसोरारि हाबाफारिफोर खुंगासिनो दङ नुबाय थायो आरो गोबां बेबायदिनो लाइमोन लिरगिरिफ्रा मोजां लिरगासिनो दङ मोनसे बेबायदि थुनलाइ आफाद दानाया लिरगिरिफोरखौ ज' खालामनाय बायदि जायो आरो मोनसे जौसां होनाय जायो आरो जाय हाबाखौ हारसिङै मावनो हाया बेखौ जयै मावनो हायो नंखायनो बिथांमोनहा जे बेबायदि हाबाफारि लादों बोसोरफ्रोमबो बेबायदिनो खन्थाइ बिजाब सेबखाङो नङासै खन्थाइ बिजाब सेबखांगासिनो दङ आरो बोसोरारि थुनलाइयारि फोरबो खुंगासिनो दङ बिथांमोनहा माने बोसोरारि आफाद खुंगासिनो दङ बे थारैनो बाख्नायथाव आरो आं बेखौनो बुंनो सानो जे बयबो लिरबाय था आरो लिरनाय फरायनाय हुदाया माने सानसेनो जानाय बाथ्रा नङा लिरनायाबो खनसेयैनो मोजां जाथारगोन बेबो नङा लिरजेननायाव बयनिबो आखाइया राफोद जागोन बेबो नङा आरो आं बुंनो सानो गोदान लिरगिरिफोरल' नङा गोजाम लिरगिरिफोराबो माने लिरनायनि सायाव बे गावनि जे नाजानाय गावनि बे हुदा सर' बेखौ जेब्लाबो खालामबाय थानांगौ खनसे लिरनानैनो जाया बे लिरनायखौ लिरफामफिनबाय थानांगौ बे लिरनायखौ फरायगिरिनि नोजोरजोंबो नायनांगौ आरो एसे गोदानैबो लिरनो नाजानांगौ गुबुननिखौ फरायनांगौ जों आथिखालाव गुबुनफोरनि थुनलाइयाव बा मुलुग थुनलाइयाव माबायदि दाहार सोलिगासिनो दङ बेफोरखौबो जों मोनथिनो नाजानांगौ आरो गुबुनफोरजों जों रुजुनानै नायनांगौ जों बबेहाय दङ जों माबायदि लिरबावनांगौ साबसिनै जों माबोरै जों लिरबावनांगौ बेफोरखौ जों सोलोंनांगौ जोंहा सोलोंनांगौ गोबां दङ दाबो बे समाव जोङो जोबथा सोंलु महरै मेडामनाव जोङो सोंगोन जोंनि बर' ओनसोलफोराव बर' लिरगिरिफोरनि गेजेराव खोन्दो बा गावबागाव जिल्ला गोबां थुनलाइयारि आड्डाफोर जोङो नुनो थांदों आरो बे बुब्लियाव बेबायदि आड्डा खालामनाया थुनलाइनि आड्डा खालामनाया जोंनि बर' हारिनि थुनलाइ बिथिङाव माबायदि जौगानाय लाबोगोन आरो जोंनि लिरगिरिफोरा बेवहाय माबायदि बाहागो लानांगौ होननानै नोंथाङा सानगोन? बे थुनलाइनि आड्डायाथ' जोबोद मोजां थुनलाइनि आड्डा बा लिटिल मेगाजिन बेयो बुंनो थाङोबा थुनलाइ जौगानायनि मोनसे बिराद गिदिर माने माबा होननानै बुंनो हायो जों जायखौ असमियाव आहिला बुंगोन
माने बेनि हेफाजाबै जों थुनलाइनि गोबां खामानिखौनो मावनो हायो आरो गोदान गोजाम लिरगिरिफोरनो जों जौसां होनो हायो। नैबे थुनलाइनि आयदानि सोमोन्दै आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैदों। बे जोंनि बर' थुनलाइयाव आयदा बे दोरोङा बे ट्रेडिसना फिथिका नङा माने माबा मा होनोमोनलाय दानालि मजलिजों जागायजेनदोंमोन। दानालि लाइसिखौ नीलकमल ब्रह्म आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्ममोननि नाजानायाव 1997 जानांगौ 97 मायथाइनिफ्राय दिहुनजेननाय जादोंमोन आरो बेखौ दिहुननायनि उनाव एकदम एसेल' सोद्रोमा दङमोन बेहाय आरो बयबो सोद्रोमायानो गाव गाव रां होलायलायनानै लाइसिखौ दिहुनदोंमोन। दानसेयारि लाइसिमोन दानालिया आरो बेबायदिनो गिबि दानालि लाइसिखौ दिहुननायखौ आंहा दासिमबो गोसोआव दङ। बे दिनखालि बे फनिन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि न'आवनो लाइसिखौ बेखेवनाय जादोंमोन आरो बे सानखालि नीलकमल ब्रह्म बिथांबो दंमोन, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङाबो दंमोन आरो जायगानि सासे सानै मानसि लेंहरलायनानै बे बिथां फनि ब्रह्मनि न'आव लाइसिखौ बेखेवनाय जादोंमोन आरो जानाय हिसाबै बयबो गाव गावनि न'खरनिफ्राय सोरबा सासे ओंखाम संनानै लांदों, सोरबा सासे ओंख्रि दालि संदों, सोरबा बेदर संदों, बेबायदि कन्ट्रिबिउटरि बयबो गाव गावनिफ्राय बेबायदि कन्ट्रिबिउटरि जागायजेनदोंमोन। उनाव बे दानालि हान्जायानो दानालि मजलिसखौ खुंजेनदोंमोन जानांगौ। बेयो बे बोसोर बा बेनि नेक्स्ट इयाराव जादोंमोन। मानो होनबा बे दानालि मजलिसखौ नीलकमल ब्रह्म बिथाङाबो मोनलांदोंमोन आरो नीलकमल ब्रह्म बिथाङा जानांगौ 1998 कि 99 बिदि मायथाइयाव बिथाङा रुंसारि जादोंमोन। दा बिथाङाबो दानालि मजलिसखौ मोनलांदों आरो जों गोबां जायगायावनो दानालि मजलिस खुंदोंमोन। बेंगलावबो खुंहैदों, धालिगावआवबो खननै खनथाम खुंदों, सिम्बोरगावआव खुंदों, बासुगावआव खुंदों, गोबां जायगायावनो दानालि मजलिस खुंदोंमोन। क'क्राझाराव खुंदों, क'क्राझाराव मोननै मोनथाम जायगायाव खुंदोंमोन आरो बे दानालि मजलिसनिफ्रायनो लासै जों गुबुन गुबुन बेबायदिनो थुनलाइयारि आयदाफोरखौबो जों नुनो मोन्दों। आयदाजों लोगोसे बेबायदिनो फिसा बेबायदिनो जायगा लायै जायगा गुबुन गुबुन मुं होनानै बेबायदिनो थुनलाइयारि हान्जा बे जिनिसखौ जों नुनो मोन्दों। बे थारैनो जोबोद मोजां बाथ्रा। दा जेरावबो दंसै आरो बेयो बर' थुनलाइनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। बे समाव जोङो मेडामनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो लाबाय। बिथाङा गावनि थुनलाइ सोरजिनायनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायबाय आरो गाव बान्था मोननायनि सायाव गोबां बाथ्रा फोरमायबाय आरो लाइमोन लिरगिरिफोरनि लिरनायनि बेलायाव गोबां बाथ्रा बिथाङा बुंबाय आरो लिरगिरि बिथांमोना खालि बान्थाखौल' नोजोर होनानै बिजाबखौ सेबखाङो नामा, बेनि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय आरो जोबनायाव बिथाङा जोंनि गेजेराव फोरमायबाय बर'फोरनि बा बर' लिरगिरिफोरनि गेजेराव सोरजिजानाय थुनलाइयारि आयदाफोर बेयो बर' थुनलाइयाव गोबां गेदेर बिफाव लादों होननानै बिथाङा जोंनि गेजेराव फोरमायबाय आरो बे समाव जोङो बिथां मेदामसिम साबायखर बावगोन जिहेतु बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसेबाबो दोनथ'नानै जोंनो सम होदों। बे समाव मेदामखौ बड'लेण्ड जानानै साबायखर बावबाय। गोजोन्थों।